मुसलपुर कलेजाव 32थि एनुवेल कलेज उइक आरो जायख्लं फेस्टिवल 2025खौ दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि राजथावनि सदर मुसलपुराव थानाय नायल' जाल' गंसेल' डिग्री कलेज मुसलपुर कलेजाव 32थि एनुवेल कलेज उइक आरो जायख्लं फेस्टिवल 2025खौ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो खेला गेलेनाय बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो। सानबानि हाबाफारिजों 32थि एनुवेल कलेज उइक आरो जायख्लं फेस्टिवल 2025खौ खुंफुंगोन। जोबथा सानखालि बान्था राननाय हाबाफारिजों लोगोसे आगु रंजालि बैसागु रंजानाय फोरबो खुंफुंगोन। बे हाबाफारियाव बाहागो लागोन मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर दैमासा मेन्देला ब्रह्म बिथांमोना बाहागो लागोनखौ फोरमायथिदों मुसलपुर कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर प्रियनाथ बसुमतारिया। दिनैनिफ्राय जोंनि मुसलपुर कलेजनि 32थि कलेज उइक लोगोसे जायख्लं फेस्टिवल दिनैनिफ्राय जागायबाय। बियो सानबानि हाबाफारि लानानै जागायबाय आरो देग्लाय जोङो एसे गोदान महरै जोङो जागायनो आखायाव लादों। बे ओरैबायदि जाहैबाय जे 32थि कलेज उइकजों लोगोसे देग्लाय जायख्लं फेस्टिवल होननानै नाम दोननानै जों मोनसे फेस्टिवल जों खुंफानो नागिरदों आरो बे फेस्टिवलाव जोङो माखासे गोदान आयदाफोरखौ जोङो एड खालामनाय जादों, जेरै माने ट्रेडिशनेल फुड फेस्टिवल बेबायदि धरननि माखासे आयदाफोरखौ जों लाफानाय जादों। थांखिया जाहैबाय जे फरायसाफोरखौ जों एनकारेज खालामनाय, फरायसाफोरखौ जों थुलुंगा होनाय, जाहाथे फरायसाफोरा गोदान मोनसे थुलुंगा मोननानै माने बे कलेजाव फरायनायनि मोनसे परिबेस मोनो आरो इयुनाव जाहाथे गावखौनो गसंथा होनो हायो। बे मोनसे गिदिर थांखिखौ लानानै जोङो दिनैनि बे जोंनि 32थि कलेज उइक लोगोसे जायख्लं फेस्टिवल, बे फेस्टिवलखौ जोङो सानबानि हाबाफारिजों गाजा गोमजायै जों खुंनो लादों। जोंहा बेजों लोगोसे कालचारेल रेलि मोनसे दङ। बे कालचारेल रेलियावबो जोङो गोबांथार स्टुडेन्टखौ लोगोआव लानानै, जोंनि फरायसाफोरखौ लोगोआव लानानै जोङो माखासे टिम लानानै जों कालचारेल रेलिखौ खालामनो नागिरदों, जाहाथे रायजोफोरनि गेजेराव जों माबा नङा माबा मोनसे मेसेज होनो हायो। बे खोथाखौ जों सिगाङाव लाखिनाय जादों आरो जोबखालि मोनसे जोंहा बान्था राननाय प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरिमनि दङ आरो बेजों लोगोसे प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरिमनि जोबनाय लोगो लोगोनो प्रि बैसागु बा बैसागोनि आगु मोनसे रंजानाय फोरबो जोङो फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो जोंखौ मोजां हास्थायनाय वेल उइजार्सफोरखौ लानानै जोङो मोनसे मेहेरगोनां मोनसे हाबाफारि जों खुंनो आखायाव लादों। जोङो गाहाय आलासि महरै जोङो लिंहरदों मेल गिफ्ट बेखेवगिरि हिसाबै मानगोनां जोंनि EM राकेश ब्रह्म सार। बिथाङा जोंनो अलरेडि खोथा होखाबाय, बिथाङा फैगोन आरो लोगोसेयैनो जोंहा थांखि जानाय बुंथिगिरि महरै जोङो लिंहरनो नागिरदों जों बयनिबो सिनायजानाय मानगोनां दैमासा ब्रह्म आदा मेन्देला, बिथाङाबो जोंनो फैनो होननानै खोथा होखाबाय आरो लोगोसेयैनो जोङो दासिमाव जोंनि मानगोनां मन्थ्रि UG ब्रह्म सारखौ जोङो कन्टेक्टआव खालामबाय थादों। बिथांनिफ्राय जोङो दाबो कनसेन्ट मोनथ'वाखै, हयथ' आसा खालामो जों गाबोननि गेजेराव बिथांनि खोथाखौ मोनगोन आरो बिथांमोन साथामखौ लानानैनो जोङो जोंनि बान्था राननाय हाबाफारि लोगोसे जोंनि बैसागोनि रंजानाय फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ खोब गाजा गोमजायै खुंनो हागोन होननानै आङो आसा खालामो। लोगोसे जोंनि फरायसाफोर, लोगोसे जोंनि बारग' फरायसाफोर आरो लोगोसे जोंनि वेल उइजार्सफोर गासैखौबो बे फेस्टिभेलाव आं बाहागो लानो थाखाय आङो फरायसालिमानि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय।